नांगौ नांगौ आंनो नोंनो बुंबाय थादों बाइबेलाव लिरनाय दङ Revelation chapter 22 verse 12 Behold, I am coming soon, and the reward is with me to give to everyone according to his work. आरो बे Revelation 22:20 verse आव बुंदों नुजा हाजारानि 22 आरो 20 खौनो बुंदों Surely I am coming quickly. थाबैनो आं फैगासिनो दं। सिगां बुंखाबाय 12 पदआव नुजा हाजारानि 22 आरो 12 पदआव बुंखाबाय जिसु ख्रीष्टआ गावनो बुंदों गावनो मा बुंबाय नायदो आङो थाबैनो फैगासिनो दं आरो जायफोरनो बान्था होनांगौ बे बान्थाफ्रा आंनि आखायाव दंखासै बिसोरो मा मा मावखो मा मा मावाखै बिनि सायाव बान्थाखौ होनो थाखाय दंखायोनो आरो 20 पदआव बुंबाय आङो गमामायैनो थाबैनो फैगासिनो दं होननानै बे थाबैनो फैगासिनो होननाय दं बाथ्राया माब्ला लिरामोन ओरैनो जों साननानै नायहरनांगौब्ला 2000 बोसोरफोरनि सिगांनो बे बाथ्राया लिरजानानै दंखायोमोन लिरजानानै दंखायोमोन दा जिसु ख्रीष्टआ 2000 बोसोरफोरनि सिगांनो आङो थाबैनो फैगासिनो दं होनना बुंदों आङो थाबैनो हसायैनो थाबैनो फैगासिनो दं होननाया दायो बोथोरखौ परिस्थितिखौ नायब्ला गमामायैनो फैनाया खाथिसिन जामारदों होनना साननो नांसिगोन दा बै समावनो जिसु ख्रीष्टनियाव जेब्ला फारिसिस सादुकाय फारिसायफोरा फैनानै सोंफैदोंमोन दे बे फैफिननाया जोबनाय मुगाया इनाव जोबनाय मुगाया सफैयोब्ला बिनि सिगां मा मा सिन जागोन मा मा हांखो थामारगोन बिनि बाथ्राखौ जिसुनियाव फैना सोंफैनोसै जों बेखौ होनबालाय सम जाबा फरायदो अननानै दिनैथ' जोंना समा आधा घन्टाल' होनखाबाय नालाय आङो बेखौ जों माहा मोननाय Luke chapter 12 52 verse onward 52 53 54 बेबायदियाव आरो बे एखे बाथ्राखौनो माहा मोनगोन जों मथिनि 16 अध्यायावबो मोनगोन 1 निफ्राय लानानै फारिसायफोर आरो सादुकायफोरा फैनानै जिसुनियाव सोंफैनायसै आं मोनसे फरायनि होमबा मोनसे वर्स फरायनानै आरज खालामगोन बेनिफ्राय थांबाय थागोन आं लुकनि 12 अध्यायखौ फरायगोन Luke chapter 12 Luke chapter 12 verses 54 निफ्राय 52 सो नङा 54 निफ्राय लाना फरायगोन Then he also said to multitudes, whenever you see a cloud rising up at west, immediately you say, a shower is coming, and so it is. And when you see the south wind blow, you say, there will be hot weather, and there is. Hypocrites, you can discern the face of the sky and of the earth, but how is it you do not discern this time? इसोरा गावनि गाहाम बाथ्रा फरायनाय आरो खोनासंनायफोरनि सायाव बोरैथोंसै आरज खालामनि इसोर जिहवा आफा हामबाय होयो नोंनि गेदेर अननायावसो आफा जोङो बे खाबुखौ मोनदों अनजाथाव जोंनि फिसाफोर गथ'फोरखौ नोंनि गोथार बाथ्राजों बानजायनो बुजायनो फोरोंनो जिउआव थुलुंगानो आरो नोंनियाव दैदेनलांनो थाखाय प्रभु बे खाबुखौ नों जोंनो होबाय हामबाय होयो प्रभु बे मोजांथार दिन बोथोर नों जों होनायनि थाखाय बे नोंनि सिखांफिननाय सानाव नोंनि फिसाफ्रा प्रभु नोंखौ खुलुमनो बेयाव गथायसो जाफैदों आफा इसोर जों दानो नोंनि गोथार शास्त्रनि सायाव दान्दिसे ध्यान खालामनो सम लादों जों बयजोंबो नों लोगोआव थादों जोंनोबो आफा नों गियानखौ होदो बे मिथिंगाखौ नायनानै बोथोरफोरखौ नायनानै जोंबो जाहाथे बुजि हायो गावखौ थामथिम खालामनानै नोंनि फैनायखौ नेनानै थाबाय थानो हानाय बायदि आफा नों जोंखौ बोर होदो बे दसे स्टाडि खालामनानै सम बेयाव सफैहानाय गासैबो आरो आं नोंनि आखायाव गथायनानै जिसु ख्रीष्टनि मुङाव बिबार आमेन आङो जागरण टाइप खालामनो सानदों जागरण माने बैसोआथ' आङो युथनि बारलांखाबाय नालाय लाइमोन बैसोनि समखौ बारलांखाबाय जेथिया बोरायनि अबस्थायाव फैनायखाय बोरायफोरनि जागरण खालामनो नागिरदों ना बेनिफ्राय जागरण होनना बुंब्लालाय बोराय बैसोआवल' जागरण जानानै गावनि जिबनाव थामथिम जानानै जिसु फैफिननायखौ नेबाय थानानै लाइमोनफ्रा जुदि थामथिम जायाब्ला थालांब्लालाय लाब जानाय नङा लाइमोनफोरनियाबो बेनिखाय बे जागरण टाइप होननाया बोराय बुरै बैसो जोंबादि बैसोआव एसे राफुंखानायफोरनि थाखायल' नङा बेयो बयनिबो थाखाय
बयनिबो थाखाय होनना बुंनांगोन होमबानिया आङो गुसुं समनि गेजेरावनो दानियेलनि 70th week होननाय 70th week of Daniel बे गुसुं बाथ्राखौ बुंनो नागिरदों ने गोलावब्लाथ' गोलाव बुंनांगौबालाय गोलावखासै बियो 70th week of Daniel बेखौ जों माहा मोनगोन दानियेलनि 9:26निफ्राय 27 पदसोआव फरायबा मोनगोन इसोर जिह'वाया इजराइल जातिफोरखौ सायख'नानै मोनसे जायगायाव लांनानै दोनहैदों ने आब्राहामनिफ्राय लानानै आब्राहामा उर हादराव दङमोन खिन्थु बे इसोरहा इटारनेल प्लान दंखायोमोन सिगांनो बेहा थांखि दंखायोमोनखाय आब्राहामखौ उर हादराव दानि प्रेजेन्ट समाव उरखौ मा होननाय इराक बियो इराकाव गोग्लैबाय बेयाव दोना लाबानो प्रभिन्स लेन्डआव लांना दोनहैदों दानि प्रेजेन्ट इजराइलाव लांना दोनहैदों मानो खेबसेनो बुंहरनोसै इसोर जिह'वाया थांखि लाखानाया मामोन बे फैबाय थानाय 1000 बोसोरनि रायजो खुंनायाव इजराइल हादरा केपिटेल जानांगौ इराकना नङा इरानाबो नङा साइरियाफ्रा नङा जोंनि भारतनाबो दं गुबुना नङा इजराइलाव जानांगौ गावनि थांखि बादिहाय फिसा हादर बियो फिसाल' बे फिसायावनो गावनि सायख'नाय जातिखौ दोनहैबाय आरो बे हादरना मा जानांगोन केपिटेल जानांगोन माब्लानि 1000 बोसोर रायजो खुंनायनि केपिटेल जानांगौ बेनिखायनो आब्राहामखौ उर हादराव दोनना लाबानो बेखौ बेसेबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो गुबुन हादोरारि जानानै थांदोंब्लाबो प्रमिस लेन्डआव लांनानै दोनहैबाय दे बे बाइबेला दानि समाव जों ओरै बुंगोन आरो एसे समाव जोंजों सोमोन्दो लाहोगोन बे बाइबेला बांसिनै इजराइल जातिजों सोमोन्दो नांनानै लिरना दोननाय बाथ्रा बे बाइबेला इजराइल जाति ज' लानानै जों जेन्टाइल्सफोरखौ लानानै बांद्राय नङा इजराइल जातिखौ इसोरा गावनो सायख'नाय बे इजराइल जातिनि सोमोन्दै इजराइलफोरनि थाखाय इजराइलफोरनि फिउचारनि थाखाय उन बिदिन्थियाव मा जाहैगोन बिनि बांसिनै बिसोरजों सोमोन्दो नांनानै लिरनानै गालांनाय बाइबेल उनाव जोंजों इसेल' बारा गोबां नङा इसोरनि इटारनेल प्लानआ इजराइल जातिजों बेनिफ्राय जोङो फर्चुनेटलि जोंथ' नागारजाखानाय जातिमोन नागारजाखानाय जातिमोन जोंनि जे आं फर्चुनेट जों खाफाल गोनां बोर गोनां होननाया जाबाय इसोरनि इटारनेल प्लानआव जेब्लासो इजराइल जातिया जिसु ख्रिस्ट'खौ मसीह नङा होननानै रिजेक्ट खालामबाय बे समाव जोंखौ इनक्लुड खालामबाय जोंखौ दाजाबना लादेरनाय जाबाय जोङो दाजाबनायसो बे माइरं गरसेयाव ओरै खनासे आलादा थानाय होननाय बायदिसो जोंफोर होमबाबो जों बोर गोनां जाबाय जोंना खाफाला गेवबाय बै इजराइलफोरजों लोगोसे जायनि थाखाय इसोरहा इटारनेल प्लान दंमोन बेनिबो बाहागो मोनगिरि जोंबो जानो हाबाय रंजाथाव बाथ्राया जोंनि बे नङाब्ला मा जागौमोन जोंफोर गैलामोन जोंखौ नांखालामोन होननाय बायदि जाबाय इजराइलफोरनि सोमोन्दै इजराइलफोरनि लागै उनाव मा जागोन मा खालामहैगोन इसोरा बेयाव लिरनानै गालांदों दानिया बुंनि 70th week of Daniel 70 सप्तानि जि बाथ्रा बे 70 सप्तायाव 69 सप्ताया जोबखालांबाय दानिया सप्तासे बाखि दंबावो जाफुंनो थाखाय जायखौ दानियेलनि गेजेरजों 70 सप्ता जि डिटारमाइन खालामनानै दोनखादोंमोन मानो डिटारमाइन खालामदोंमोन गुसुङै जेरै बुङोब्ला जाफुंनायाथ' 69 सप्ताया जाफुंजोबखाबाय फुलफिल जाबाय थारमाने माब्लासिमाव जायामोन जे समाव हिस्ट्रि बुंनायसै आङो हिस्ट्रि जेनेबा हिस्ट्रि अफ इजराइलनि जारिमिन बादियै जिहुदिफोरनि गिबिसिन मन्दिर लुखांनाया सलमन राजानि गेजेरजों गिबिसिन मन्दिरखौ लुखांनाय जादोंमोन बेनि उनाव बेबिलननि राजा नेबुखादनेस्सारा बे मन्दिरखौ धंस खालामनो बेयो सेथि destruction of the temple Israel's temple
जेरुसालेमनि मन्दिरखौ नेबुकादनेस्सार राजाया दंस खालामदों आरो गोबांखौनो केप्टिभ्सआव गावनि हादराव गावनि बान्दाफोर खालामनानै लांना दोनहैदों। आं सल'खौ थाब थाब सुनानै फोजोबनाय। बेनि उनाव इज्रा आरो नेहेमायामोननि गेजेरजों सेकेन्ड टाइम जेरुसालेमनि मन्दिरखौ लुखांफिननाय जादों। रेस्ट'र खालामदों, रिबिल्ड खालामदों। फार्स्ट टाइम सेथि लुखांनायाव दाबिदआ सेस्था खालामदोंमोन, दाबिद राजाया, खिन्थु इसोरा बेनो अनुमति होआखै। बिनि फिसाज्ला सल'मननि गेजेरजोंसो लुखांदों। बेखौ नेबुकादनेस्सार राजाया धंस खालामदों खनसे थांखांबाय। बेनि उनाव आं दहाय बुंबाय इज्रा आरो नेहेमायामोननि गेजेरजों बे मन्दिरखौ रिबिल्ड खालामनाय जाबाय, लुखांफिनबाय। दानिया गोबां बोसोरफोर थांनानै जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव मानसि महरै जोनोम लाफैबाय। दानिया जों बुंनि मानो जिसु ख्रिस्ट'आ बे संसाराव जोनोम लाफैयामोन? बिनि सिगां जों जहरनि 1:17 फरायबा मोनगोन। जहरनि 1:17 मा बुंदों? मसीनि गेजेरजों आयेनखौ होनाय जादों, जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों अनखांनाय आरो सैथोआ फैदों जिसुनि गेजेरजों। दानिया खोथाया जाबाय मा? बे आयेनफोरखौ जोंनो होआखैमोन, जों फरजाथिफोरनो होआखैमोन। सोरनो होदोंमोन? सोरनि लागै बानायदोंमोन? जिहुदिफोरनि थाखायसो बानायदोंमोन बे आयेनखौ, जाहाथे बे जिहुदिफोरा बे आयेनखौ मोजाङै फिट फालिनानै इसोरजों मोजां सोमोन्दो खायो। जोंनियालाय मा दंमोन? बबे आयेनखौ फालिनानै जों इसोरजों सोमोन्दो खादोंमोन? जोंहा गैयामोन, जेबो गैयामोन। जोंहा ओरैनो था, गोदाव सोरावै था, जोंहा बेबायदिसोमोन। दानिया इसोरा मा सानबाय? नायबोयै गोबां लामा नायबोबाय, इजराइलफोरखौ साबसिन जाबोयो नामा? जानो हायासै। बेनिखाय बे इजराइलफोरनि आयेन होनानै, बेबस्थाफोर होनानै साबसिन जानो हायैनि खारनाव बिसोरखौनो आरो बोखांबावनो थाखाय गावनि फिसाज्ला जिसु ख्रिस्ट'खौ हरबाय। सोरनि थाखाय बांसिन हरदोंमोन? इजराइलफोरनि थाखाय। नंगौ, बाइबेला बुंदों जन 3:16 God so loved the world। इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय। इसोरनि बे संसारखौ एसेग्राब अननाया बांसिनै जिहुदिफोर। बिसोरनि थाखायनो गावनि फिसाज्ला जिसु ख्रिस्ट'खौ हरबाय। दानिया मा जाबाय? बे जिहुदिफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ सिनाय मोनासै। इसोर होननानै नाजावा, मसीह होननानै नाजावाखसै, रिजेक्ट खालामबाय, एंगारबाय। लास्टआव बेखौ क्रुसाव होबाय। बे रिजेक्शननि थाखाय जे 70 सप्ता दङ, 69 सप्ताया माब्ला जोबदों? जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ क्रुसाव होबाय। मेसाया काट अफ होननानै फरायनो मोनगोन नोंथांमोना जुदि दानियालि 9:26-27 फरायगोन गेजेर कलमाव मेसाया काट अफ होनाय। बे मेसाया काट अफ माने क्रुसिफिक्सन। बे क्रुसिफिक्सन जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव आलाय जानायसिमाव 69 सप्ताया जोबलांबाय, फुलफिल जाबाय। दानिया सप्तासे बाखि दंबावो। बे सप्तासे बाखिया माखौ बुङो? मानो इजराइल जाथिफोरखौ सैसो होनो, इजराइल जाथिफोरखौ गावनि राग जोंनायखौ लुफावनानै खस्थ' मोनहोनो। मानोना बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौ मसीह होननानै नाजावाखै। बे खारनाव सै होनो थाखाय बिसोरखौ बेखौनो बुङो ट्रिबुलेशन पिरियड। 7 बोसोरनि गेदेर सैनांनाय होननाया बे सप्तासेया बारा गोजान गैला बादि नुदों, बांद्राय गोजान गैबावलादां जोंनिफ्राय। फैसिगौ खाथियाव जेब्ला जों रेपचारनि खोथा रायज्लायो, सेकेन्ड कामिं, रेपचार आरो सेकेन्ड कामिं, रेपचार आरो सेकेन्ड कामिंजों 7 बोसोरनि गेप दङ। 7 बोसोरनि रेपचार, लांखोजानाय, मण्डलिखौ लांखोजानाय आरो सेकेन्ड कामिं, जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिनाय, हायाव फैख्लायनाय। जोंलाय बे रेपचारखौबो सेकेन्ड कामिं होनो। सेकेन्ड कामिंनि फार्स्ट फेज, बियो फार्स्ट फेज, सेकेन्ड कामिंनि फार्स्ट फेज।
बे सेकेन्ड कामिंनि फार्स्ट फेजखौ रेपचार होनना बुङो। बे रेपचाराव इजराइलफोरा थांफानाय नङा सोरगोआव। जायफोरा ख्रिस्ट'खौ नाजावमारनाय नङा, जायफोरा जिसुखौ फोथायमारनाय नङा, बिथांमोना बे रेपचारनि समाव थांनाय नङा, दावखोनाय नङा गोजौआव, दावखोनो मोननाय नङा। दानिया मा जादों? जे रेपचारा जाबाय होनबाथाय बे जि सप्तासे दंबावो, दानियेलनि गेजेरजों 70 सप्तानि जि डिटारमाइन खालामदोंमोन, 69 फुलफिल जाबाय। दानिया 70 जानो थाखाय जि सप्तासे बाखि दंबावो, that 1 week is equal to 7 years period, 7 years long period, 7 बोसोरनि गेजेर सैनांनाय। दा बेयावनो 24 आरो 25 दानियेलनि 9 अध्याय 24-25 24आवनो मोनखागोन। बेयाव मा लिरदों? गासै पाप मानिफोरखौ बोखारस्रांजोबनानै धार्मिक गथ'खौ फसंनो थाखाय माबोरै फसंगोन? बे 7 बोसोरनि गेदेर सैनांनायनि गेजेरजों सालिख'नाय बायदि खालामगोन इसोरा। सालिख'गोन, सालिनानै जेसेबां गोजौआव थाबाय, गाहायनिखौ नांगौब्ला लालिया, गोजौनिखौ लाबाय, गोजौनिखौ गारब्ला गाहायनिखौ लाबाय। थारमाने सालिख'बाय। माइरं सालिब्ला माइरं सालिग्राफ्रा माइगाबखौ गोजौआव थाब्ला लाबाङा, गाहायनिखौ गनायखौ लायो। दा बबे मोनसेखौ लायो? जिखिया मोनसे सालिख'नाय जागोन बियो। गेदेर सैनांनायनि गेजेरजों धोरोमिया मानसिफोरखौ सालिख'नायनि बे 7 years ट्रिबुलेशन पिरियड सोरखौ खालामगोन? बांसिनै जिहुदी मानसिफोरखौ। Why? Because they had already rejected Messiah. मा होननाय जाखां बिदि थाबायखाबाय आं दे। बिसोरो जिसु ख्रिस्ट'खौ रिजेक्ट खालामखाबाय, नेवसिखाबाय। नेवसिनायनि खारनाव बे अनुग्रहनि जुग, जोंनिया दायोथ' अनुग्रहनि जुग। अनुग्रहनि जुगाव जों जेसेबां आलथुवायै फोरबोखौ नाजाव हादों, बे 7 years ट्रिबुलेशन पिरियडआव हानाय नङा। बेयो थाबैनो फैगासिनो, बे सप्तासेबावा थाबैनो फैगासिनो दङ। जै रेपचारा जाबाय होनबाथाय 7 years ट्रिबुलेशन पिरियड starts. Then it will go on 7 years long. Then comes Revelation, that is called second coming. Second coming-आ नैथि फैफिननाया जाबाय जिसु ख्रिस्ट'आ जेरै सेथि फैनायाव मानसि महरै हायाव गाफैदोंमोन, बेबादिनो खिन्थु बै समाव मानसि महर जानाय नङा। राजा महरै इसोर जिउआ जिसु ख्रिस्ट'आ राजा महरै संसारखौ बिसार खालामनो हायाव गाफैगोन। हायाव गाफैगोन, गासै अधोरोमियाफोरखौ नस्थ' खालामजोबगोन, सिथाबजोबगोन, धंस' खालामजोबगोन। बेयावनो जों आर्मागेडन बेटेलनि बाथ्रा मोनो। आर्मागेडननि बाथ्रा, आर्मागेडन बेटेल। बेयाव गासै दुष्ट मानसिफोर, विकेट, इसोरखौ मिथियै, नाजावनो हायै, गोरा गोसोनि मानसिफोर, गावनि हाबिलाजों सोलिनाय मानसि, मोदोमनि लुबैनायजों सोलिग्रा मानसि, बेफोर नस्थ' जाजोबगोन। धोरोमिफ्रा आग्लायगोन। बे धोरोमियाफोरखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ 1000 बोसोरनि रायजो सेटआप खालामगोन। Let's come back to Luke chapter 12 verse 54 and the following verses. बेयाव मा बुंदोंमोन? बेखौ बांसिन स्रा मोननांगौ होनोब्ला मथिनि सलायनाय 1निफ्राय मोननाय, बेखौ मोनगोन। सोंनाय मानसिफोरखौ बुंदों, नोंसोरो बे गोजौ अख्रांनि बोथोरफोरखौ नायनानै बुंनो हायो जे सोनाब, जोंबो बुङो, ओरैनिया जोंफोर बुङो, ओरै सोनाब खोला खनाजों गोसोम जाबाय होनबाथाय अखाया फैखायो। बोरैबा गोसोम महर लादों होनबाथाय बारहुंखा फैयो, फैमारनोबो अखाबो हामारनो होननाय बादि। फुङाव जेब्ला सिखारनानै सानखौ नायबाय, साननि महरा जारां जादों, बोथोरा मोजां जागोन, दिनै अखा हानाय नङा, हामारनाबो अखायाबो, बोथोरा मोजां जायो। थिग दङ होनना बुंदों जिसुआ, थिग दङ, नोंसोरहा बे बोथोरखौ बिजिरनानै मिथिनो थाखाय थोजासे गियान दङ, नाथाय आत्मिक जिबननि जि बोथोर, बेखौ बिजिरनो थाखाय नोंसोरहा गियान गैया। देनाय दानिया जोंहालाय गियान दंना गैया? मानसिया मोदोमजों सोमोन्दो गोनां, मोदोमनि मुलाम्फा गोनां,
बोथोरफोरखौ बिजिरनो थाखाय थोजासे गियान दङ नाथाय जिउआरि बिथिंनि जि बोथोर बेखौ बिजिरनानै मोनदांनो हायै बादि जादों खोनासंनि जिसु ख्रीष्टआ गावनो बुंखानाय मन्दिरा नष्ट जागोन मन्दिरा नष्ट जाबावगोन नेबुखादनेजारनि समाव खनसे नष्ट जाबाय जिसु ख्रीष्टआ सोरगोआव थांखांनायनि उनाव 70 सनाव जेरुसालेम मन्दिरखौ खेबनायनि रमान गभर्नमेन्टआ नष्ट खालामदों दायो इजराइलाव मन्दिर गैया इजराइलाव दा मन्दिर गैया माब्लानिफ्राय मन्दिर गैयामोन बिथांनियालाय थांनाय 70 सननिफ्राय रमान गभर्नमेन्टआ जेब्लानो नष्ट खालामना होदों बे समनिफ्रायनो बिथांमोनहा मोनसे प्रपार जाय जायगायाव सलमन राजाया लुखाना गालांदोंमोन बे जायगायाव गैया नै दायो बिथांमोना थर्ड टेम्पल लुखांनो थाखाय थाम-थिम खालामगासिनो दङ थर्ड टेम्पल माब्रै थर्ड टेम्पल जाखो होनबा खननै लुखांनाय जाखाबाय सलमना खनसे लुखांबाय बिनि एखे जायगायावनो एजरा आरो नेहेमाया मोननि समाव खनसे लुखांबाय खननै जाबाय दायो खनसे लुनो थांबावगासिनो दङ Who knows what? सोर मिथियो मा आं बुंबावनि लाबोफिनबावनि जोंनि साननायखौ माखौ लाबोफिननो बाइबेलाव लिरनाय बाथ्राया डाइरेक्टलि रिलेटेड टु इजराइलिट्स पिपल इजराइल जिहुदिफोरजों एखेबारे डाइरेक्ट सोमोन्दो गोनां बाइबेला सोमोन्दो गोनां इजराइलाव मा जादों नायहर इजराइलाव मा जादों स्टाडि खालाम बेनिफ्राय बोथोरखौ बिजिरनि मा जानो हमदों They are preparing to build third temple. थाम-थिम खालामदों एखे समावनो लहां जादों जेनेबा थाम-थिम खालामदों वार ब्रेक आउट दावहा जादों हेंथाया फैगोन बिथांमोनाव हेंथाया फैगोन मन्दिर लुखांनो नागिरनाय हेंथाया फैगोन नेहेमाया एजरा नेहेमाया मोननि समावबो हेंथाया दंखायोमोन इसोरा सहाय खालामदों हेल्प खालामदों जेरैखि जाया गुबुन फर जाति राजाफोरनि गेजेरनि हेल्पनि गेजेरजोंबाबो मन्दिरखौ लुखांहोफिनदों बे समावबो नांगौब्ला दान्दिसे दावहा नांगोन एसे लेट जानो हागौ एसे खिन्थु थर्ड टेम्पलखौ बिथांमोना गमामायैनो लुखांगोन मानोना बे टेम्पलाव एन्टिख्राइस्टआ जिरायनानै बुंगोन आंनो इसोर आंखौ खुलुम होनानै and that is called actually temple of God बे इजराइलाव थानाय मन्दिरखौ इसोरनि मन्दिर होनना बुंनाय जायो इसोरनि मन्दिर 2 Thessalonians chapter 2 verse 4 गांनैनि थेसलोनिके 2:4 बेयाव एन्टिख्राइस्टआ इसोरनि मन्दिराव जिरायनानै दायो गैथ'आ मन्दिरा लुखांगोन बिथांमोना जरैबाबो लुगोन आरो खोथाया जाबाय जों खोनासंनि सिगांनि समाव सलमन राजाया जेब्ला मन्दिरखौ लुदोंमोन खै बोसोर नांनायमोन बिथांनि थाखाय 40 बोसोरसो नांदोंमोन बे मन्दिरखौ लुखांनो थाखाय दानि समाव 40 बोसोर नाङा लोगोफोर दानि समाव बेबायदि मन्दिरखौ लुखांनो 40 बोसोर नाङा दानि जि टेक्न'ल'जि दानि जि मेकानिजम मेसिनफोरजों खामानि मावनाय जोंथ' जेसिबिखौ नायोब्ला बिराद माबोरैबा मोनो जेसिबि खामानि मावनायखौ वाह क्या बात है खमसे खम 30-40 जनसोनि खेबसे माने मा होनो खेबसे 30-40 जनसोनि सानसेनि खामानिखौ 1 घन्टायाव फोजोबहोनाय बायदि जेसिबिया होमबालाय दानि समनि जि एडभान्समेन्ट माने खामानि मावनायनि जि खारथाय गोख्रै खामानि मावनो हानाय सिगांनि समाव जुदि 40 बोसोर नांदोंब्ला मेबि एट द मस्ट 4 years दानि समाव सिगांनि 40 बोसोर नांनाया दानि समाव बोसोरब्रैजोंनो हानो हागौ मन्दिरा लुखांनो थाखाय खोथाया बे खोनासंबावनि एसेनो थर्ड टेम्पल लुखांनो थांगासिनो दङ बिथांमोना बे टेम्पलखौ जेरैबाबो लुखांगोन जेसेबां बाधा फैथों मानो खारन दङ बे टेम्पलावनो एन्टिख्राइस्टआ जिरायनानै गावखौ इसोर होननानै डिक्लेयार खालामगोन
बेनिखाय बे टेम्पला थाब लुखांजागोन दानिया जों नायदिनि जों ओरैनोबाबो मोननै बिथिङाव नायनो गोनांखा जोंनि लाइफआ गेरेन्टि गैया जोंनि जिबना गेरेन्टि गैया दानो दं गाबोननो गैया बेनिखायनो ख्रिस्ट'नि फैनाया एसे लेट जायोब्लाबो जुदि आं दानो थैनानै थाङोबा आंनि थाखाय ख्रिस्ट'खौ फोथायाखैबा आं लस जाबाय ना आरो गुबुन मोनसेया जाहैबाय ख्रिस्ट'नि फैनायनि टाइमिंखौ रावबो मिथिया ख्रिस्ट'नि फैनायनि समखौ रावबो मिथिया 2 Thessalonians chapter 5 verse 1 The wrath of God इसोरनि राग जोंफुनायनि समा सिखाव बायदिसो फैगोन like a thief at night without information thief comes at any time well सिखावनि बाथ्रा बुंबालाय मा बुंनो टाइम खोन्थाग्रा गावनि टाइम बायदि फैयो जेसुआ बेखौसो बुंनो नागिरदों जे गावनि फैफिननाय समखौ मोनसे सिक्रेसियाव दोनदों सिक्रेसि मोनसे मा होननाय revealed will of God and then unrevealed will of God मोननै थायो इसोरा गासैखौबो जोंनो दिन्थिजोबाखै गावनि इच्छाखौ दिन्थिजोबाखै माखासेखौ गावनियाव दोनबाय unrevealed yet it is truth unrevealed will of God it is yet true गावनि इच्छाखौ जोंनो दिन्थिजोबाखैब्लाबो बेबो सैथो देन जोंहा मोनसे बांसिन दायथ'आ मोननैयावबो दायथ' दङ बांसिन दायथ'आ जेखौ जोंनो रिभिल खालामबाय जायखौ गावनि हामजानायखौ जोंनो दिन्थिबाय बेखौ माव बेखौ दामाव बेखौ खालाम बेखौ दाखालाम होननाय बाथ्रा जोंहा दायथ' दङ बेखौ मावफुंनो बादा होनायखौ थाथ'नो मावनो थिननायखौ मावनो unrevealed माखौ unrevealed खालामदों दिन्थिथारि खोन्थाथारिया माखौल' खालि बिनि एक्जेक्ट टाइमिंखौल' खोन्थानो दोनथ'दों खिन्थु बिनि फैगोना सियर बिनि फैफिनगोना 100% सियर फैफिनथारगोन फैगासिनो दङ दा होमबानिया जोंखौ मा खालामनो लुबैदों नोंसोरो बे बोथोरफोरखौ स्टाडि खालामनानै बिजिरनानै बुजिनो हानाय गियान दङ दानिया मा खालामजानो लुबैदों जिसुआ नोंसोरो जिउआरि बिथिंनि बोथोरखौबो बिजिरनानै मिथिनो गियान गोनां जा होननाय जाबाय गियान गोनां जा बेनिफ्राय थामथिम जानानै थादो at any time Christ may come जों बेयाव जथुमनाय गासैबो जाहाथे थालाङा बयबो थामथिम जानानै नेनानै थानायनि बाथ्रा 69 weeks of Daniel's prophecy already fulfilled only 1 week remaining and that's going to be so horrible and terrible week बियो बिराद गिथावथाव सप्ता बे सप्तायाव हाबनो नाङा जोंना दा अनुग्रहनि जुग जाहैबाय बे अनुग्रहनि जुगा चार्च पिरियड ना मण्डलिनि जे पिरियड बे रेपचारनि समाव जोब्बाय रेपचार जाबाथाय जोब्बाय मण्डलिखौ गोजौआव लांखोबाय होनबाथाय जिसुआ लांखोबाय होनबाथाय बेयावनो जोब्बाय बेनि उनाव अनुग्रह होनाया अनखांनाया अननायनि पिरियड ना गैया बेयाव हाबहैनांगौब्ला जों हानाय नङा सेकेन्ड कामिंखौ जों नेनो नाङा जोंनि माखौ नेनांगौ रेपचारा मण्डलिनि थाखाय सेकेन्ड कामिंआ इजराइलफोरनि थाखाय सेकेन्ड कामिंआ जों माहा सिखांफिनगोन थैनायफ्रा गोथाङै थानायफ्राथ' सोलायलांबाय रेपचारनि खोथा जुदि रायलायोब्ला गोदान बाथ्रा नङा बेफोरो जों माहा मोनगोन 1 थेसलोनिका 4:13निफ्राय 18 पदसिमाव जों मोननाय रेपचारनि खोथा बेनिफ्राय 1 Korinथिया 15 52निफ्राय मोनलांदों गाहायाव 53 माबोरै जागोन रेपचारनि बाथ्राया जोङो थैनानै थांब्लाबो सिखांफिननायनि आसा जोंनि थाथारनांगोन सिखांफिननायनि आसा जोंहा दङना गैया थैनानै थांब्लाबो सिखांफिननायनि आसा थांनानै थाब्लाबो बे संसारनि मोदोमा सोरगोआरि मोदोमाव सोलायफिननायनि आसा जोंनाव थानांगौ आसाजों लोगोसे जोंहा मा जानांगोन sure enough if Christ comes now my body will be translated into heavenly body
आरो थैनानै थांदोंब्लाबोनो ख्रिस्ट'आ जुदि जोमैयाव मण्डलीखौ लांनो फैबाय मानोना जों मण्डलीनि सिङाव जोनोम जानानै थांनानै थानाय ख्रिस्ट'नि फिसाफोर जानायखाय जों बे राबसानि समावनो सिखांगोन आरो जुदि राबसानि समाव सिखांनो हायाखिसै नोंथाङा माहा सिखांगोन माहा सिखांहैफिनगोन नोंथाङा सिखांथारगोन खिन्थु सिखांनाया माहा सिखांगोन व्हाइट थ्रन जाजमेन्टआव सिखांफिनगोन नोंथाङा गुफुर सिंहासनाव नुजाहैनो थाखाय सिखांगोन बेयाव नुजाहैनानै ख्रिस्ट'नि सिगाङाव बुंनांगोन हे प्रभु आं खोनादोंमोन आं मिथिखादोंमोन नों इसोर नों मेसाया नोङो बासायगिरिखा आं खोनादोंमोन आं नाजावनो हायाखिसै जिसुआ मा बुंगोन थोबाय enough then you go where go to him बे व्हाइट थ्रन जाजमेन्टनि बिसार खालामनाया बेबादि जुदि राबसानि समाव नोंथाङा आरो आं सिखांफिननो हाया थैनानै थांबायब्ला आरो गोथाङै थानाय समाव जुदि जोंनि मोदोमा सोलाया सोरगोनि मोदोमाव थांफानो हाया होनबाथाय थैनायफ्रा बहा सिखांहैगोन व्हाइट थ्रन जाजमेन्ट and that judgment is not for letting you go to heaven it is to send you to hell बियो खालि बेखौल' बुंहोगोन मानोना बुंनाय दंना every knee shall bow every tongue confess that Jesus Christ is the Lord मोनफ्रोमबो हान्थुआ हान्थु खरायनांगोन ख्रिस्ट'नि सिगाङाव मोनफ्रोमबो खुगाया गुस्थिया बुंनांगोन हे प्रभु नोंनो प्रभुखा होनना बुंनांगोन दिनै गोबां दुगा मानसिफोर होनना बुंनायसै दुगा मानसिफोर जोंनि गेजेराव नांगौबा दुगाया थाथों दुगाखौ इसोरा सैया दुगाखौ इसोरा मोजां मोना दुगानि थाखाय सोरगोआव जायगा गैया दुगानि थाखाय सोरगोआव जायगा गैया God doesn't like God receives the proud while he gives grace to the humble इसोरा दुगाफोरनि जेंगासो गसङो नम्रफोरनो अनखांनायखौ होयो जों पिटाराव फरायबा मोनगोन जाकबाव फरायबा मोनगोन दुगाफोरनि जेंगासो गसङो दुगा मानसिफ्रा दिनै फोरबोखौ फोरबो होननानै सिमान लानानै नाजावा बे नाजावैफोराबो दानि दुगा मानसिफ्राबो गुरैसिनथार जाहैनानै व्हाइट थ्रन जाजमेन्टआव बुंथारनांगोन हे जिसु नोंखौ नागारनानै गुबुन रावबो फोरबो गैया नोंनो फोरबोआ होननानै बे समाव दा बेखौ बेयाव मोसानांगौलै 4:30निफ्राय 5:00 मोसानांगौ alright my time's gone alright व्हाइट थ्रन जाजमेन्टआव गुफुर सिंहासनाव गसंनानै फोरबोखौ फोरबो होनना खनसे सिखार खालामजोबनांगोन गासैबो मानसि फरायनाङा आदमनिफ्राय लानानै ट्रिबुलेशन पिरियडनि जेसेबां विकेड पिपल जिसुखौ नाजावैफोर बिसोरो गासैबो हान्थु खरायनानै खुगाजों खेबसे सिखार खालामहैथारनांगोन बेनिफ्राय फोरबोआ बुंगोन जिसुआ बुंगोन थांदो थोबाय मा थांनांगौ नोरगाव बेयो सोरगोआव थांनायनि बिसार नङा बियो बेनिखायनो जोङो साननो गोनां दं जों व्हाइट थ्रन जाजमेन्टआव जुदि सिखांहैबाय होनबोला बेयावसो सिखांहैबाय होनबोला जों गब्रबाय गैलिया इटारनेलि लस्ट जोबनो गैयि गोमाबाय जों होमबा मा सिखांनांगोन let us make sure that we rise up at the time of rapture and that's the time that we should be rising up from the dead जायफ्रा ख्रिस्ट'नियाव थैबाय बेनोखा जोंनो समाज सिखांफिननाया बेनिखायनो जों संसारियारि मुवाफोरजों गेब्लेनानै समखौ बेयावल' बांसिन होनानै फोरबोखौ बावनानै थानाया जोंना थिग जानाय नंलिया सिरिमोनदिनि जागरण जानायनि जिउआव जों गावखौ फोजाखांदिनि एक जहनि थिनि फनाव बुंदों जायफोरा ख्रिस्ट'नि फैफिननायखौ मोजां मोनो आरो नेनानै थायो बिसोरो गाव गावखौ फोथारनानै थायो होनना बुंदों एक जहनि थिनि फन Everyone who loves the coming of Jesus Christ purifies himself. जायहा जिसु ख्रिस्ट'नि फैफिननायखौ मोजां मोनो नेनानै थायो बियो माबोरै नेनानै थायो गावखौ फोथारनानै नेनानै थायो गोथार मानसिफ्रा इसोरनि गोथार जायगायाव गसंनो हागोन गोथार नङैफ्रालाय बोरै गसंहैलाय फैलाय बेनिखायनो बाइबेला ओरैथ' बुङाखै Everyone
who loves the returning coming of Jesus Christ, purifies himself. जोंबो थामथिम खालामो ख्रिस्ट'नि फैफिननाया. Revelation chapter 22 verse 12 I already read. आं फरायखांखाबाय. होमबाबो repeat खालामदों. Behold, I am coming soon, and the reward is with me to give to everyone according to his work. Then verse 20. Surely I am coming soon. गमामायैनो आं थाबैनो फैगासिनो दङ. बे बाइबेला इजराइलफोरजों डाइरेक्ट सोमोन्दो गोनां. इजराइलफोरनि सिचुवेशनखौ नाहर. इजराइलफोरा 70 सनाव गोदाव सोराव जाजोबनानै मन्दिरा गोदाव सोराव जाजोबनानै more than 1800 years बिथांमोना राजखान्थियारि गोहोखौ खोमाना लानो गोनां जादों. They lost the political power. And they were under Roman government and other government. How long? More than 1800 years long. They got freedom only in last, say about 75 years back. 1948 आवसो बिथांमोना उदांस्रि मोनफिनदों. नैबे 75 बोसोरावनो बिथांमोननि जि जौगानाय, बिथांमोननि जि लुखांफिननो हानाय, इसोरा बिथांमोनखौ बोर होफिनगासिनो दङ. बेसेबां बोलोगोरा जादों, बेसेबां पावरफुल जादों गासै बिथिङाव एजुकेशनेलि. अबयस्से बिथांमोना जिसुखौ नाजावाखै दाबो, बे मोनसे खोथा, नाजावनो हाया दाबो. बहुत खम परिमाननि बिथांमोना ख्रिस्ट'खौ नाजावबाय. खिन्थु एज अ नेशन हिसाबै बिथांमोना ख्रिस्ट'खौ नाजावाखै. खिन्थु बिसोरनि डेभेलपमेन्ट, बिसोरनि जौगानाय, एजुकेशनाव होन, टेक्न'लजि होन, गासै बिथिङाव बिथांमोनखौ फिसा हादोरबाबो जुजिनो हाया. मानोना इसोरा लोगोसे थाफिनगासिनो दं, बोर होगासिनो दं. आरो बेनि गेजेरावनो थार्ड टेम्पलखौ जेरैबाबो लुफिनगोन आरो बेयावनो एन्टिख्राइस्टआ फैनानै जिरायनानै बुंगोन आंनि इसोर होनना. आरो बे खामानिया थाबैनो जागासिनो दं. होमबा जों टाइमखौ नस्थ' खालामनायनि टाइम गैलिया. थामथिम जानानै थानायनि सम जाबाय. ख्रिस्ट'आ जिखि समाव फैगोन. मानोना rapture and the revelation, rapture and revelation, बे rapture जानाय आरो second coming बेनि गेजेराव 7 बोसोरल' सम दङ. 7 बोसोर, 7 बोसोरल' सम दङ. raptureआ एनि टाइम जानो हागोन, एनि टाइम जानो हागोन. Then starts tribulation, and it will last only 7 years long. Then the world is finished. इसोरा जों बयखौबो बोर होथोंसै. एसेबां क्लारिटि बा साफा साफायै बुंनो हायाखैबाबो, उरि जाबायबाबो, जेसेबांखिनि बुंनो हाबाय, जों खोना मोनबाय, जों गोसोआव लानि. बोथोरखौ बिजिरनानै जों बुजिनो हानाय गियानखौ इसोरनिफ्राय बिना लानो नांसिगोन आरो थामथिम जानो नांसिगोन. जों बिमा बिफाफोरल' नङा, जोंनि फिसाफोरखौबो जों लोगोसे सोरगोआव थांजानो लुबैदों. होमबा जों इसोरखौ फोथायबाय, प्रार्थना खालामबाय. इसोरखौ फोथायबाय, प्रार्थनाबो खालामबाय. मा खालामबावनांगौ? मावनाय दांनायाबो थानांगोन. Faith alone is not enough. And if you are to prove yourself that you have faith in God, you must work. जुदि नोंथाङा फोरबोखौ फोथायो, इसोरखौ फोथायो, ना गावखौ फोथायारि फोरमान खालामनांगौब्ला खामानि मावनानै देखाय. सानफ्रोमबोनि जोङो जिउ खांनायजों देखाय, दिन्थि जे नोंथाङा इसोरनि फिसा गमामायैनो नोंथाङा गोदान जोनोम जानाय सासे व्यक्ति जाबाय. You have that faith in Jesus Christ. You are prayerful men and women. Now you prove by obeying His commandment. बेनि बोसोनखौ मानिनानै फोरमान हो जे नोंथाङा गमामायैनो इसोरनि फिसाफोर. होमबा गोरबोआव सोमजिखांगोन ख्रिस्ट'आ जिखि समाव फैया आङो थांफानो हागोन होननानै. इसोरा बयखौबो बोर होथोंसै. गुसुङै प्रार्थना खालामो. हामबाय होयो प्रभु.